Kibi hindi ba? Kibi na tayo ba? Ang kacapta. Kibi yung karsa binalay. Kibi biyara. Mati sa katabay. Sana kibi na mo sa Ulala, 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 tu hai meri fantasy. Hai tu masa pada dia. Masa dulu asal dia. Ha, mau balik. Ready? There, action. Ulala, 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 tu hai meri fantasy. Ready? Action. सुनना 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 आप में से बह गई Ready? Action. सुनना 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 आप में बह गई उल्ला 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 Tu hai meri fantasy. है मेरे फैंटासी बड़े सुनना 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 अब मैं जवा हो गई Ready? Action. सुनना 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 आप में जो बह गई उल्ला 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 तू है मेरी फैंटासी सुनना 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 मैं जब Nih, satu memang. Deh, ini fan sampai di sunan fan deh. Deh, on fan. Deh, sunan. Meja bahu kayak. Deh, sunan lah. सुनना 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 अब मैं जब बह गई मैं सुबह माता दन कन फैलाय फैलाय ना दन Ready action. माता दंग mang chào mình dừng cái này cô xin cái này Ready action. Oh la la oh la la oh la la oh la la tu hai meri fantasy hai sunana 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 tu 노래만은 이게 하는 생각하는 거고. 너는 나 맞더라 나 안고. 나 봤어 안 거. 나 생각을 내는. 아까 비디오 나냐 베디면 다. kia tân này kia Subscribe ba. Mai vào không. kia 괜찮아. 아니요. 이거야? उल्ला तू है मेरी फैंटासी हाय सुनना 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 अब मैं जो बह गई हाय 맹세. 뭐래 봐 몰라 모바일아. 아유 모바일 그냥 하였었는. 비디오 클라야 한단 비야. 모바일 그냥 호마카 비야. 마시가 쓰고 소비야. 뭐라 나이나? 모바일 클라야 하비야. 모바일 그냥 홈나 하카이. 마시가 쓰리 비자 하는 그 미치는 비방 몰라야. sunana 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 आप में जब गई होई 이lal레 싫다 오 아버지 어떤 날 하면 나왜 가이도 이거는 하면 쿠가 그럼 살라 나 빨리 쿠가 빨리 비스쿠 고빠 없어 bà đi mua là cái sao là yêu với cái này là cái nữa là nếu bên khéo tức là ra con vậy 바로 모바일 하나 비코로 비코로 아 그 모바일이야 맘이야 Ready action 살라 모바일 그 모장 없는 친정 비디 하여도 나니까 왔어 무사 파비 타령 비어 밑에 그바 목크람 크리잖아 너이 쿠바 구하라 살라 바우릉 비어 하여도 나 무사 파비 비어 무사 들어 왔어 하 모바일이야 아 미친 비어 와, 가루 다 불러.
गैलालै दा बेयो गोसो जालायबाय थाब बुंथारदो दे ready action मबाइल दसे हमनो होनायखौ हायाव दोननानै बियासो मोसाफादों माखोबा सल्ल' मिथाइखौ जानानै बावदों बियो खुगा गोदोरा खालि मिथाइखौबो जानो हागौ बियो हार मबाइलफोरा सल्ल' आंखौथ' बुजोंबाय ini lo बिनो खारदा नोंखौ ayo khoi ho बिलाय लोंदो आसु बुजाबाय थादोयाव एबारे फागिना फायदे बानोसै बै गावजेङा लांथादोंलाय माबे थादोंमोन दाखालि न' सिङाव हाबनानै लांथादों जाखानोसै बिबख्रिया बिदिसो होनब्लानो हे बिबख्रिया बिदिसो होमबा आसुरिथाय ayo बिदि सानाखैमोनहाय आङो लाजालायखाय लाबाय ready action गोदान दादाब लाबोदां नोङो दिनै बिराद मोजां गोदो दादाब मा गोदान दादाब जालायखो दे बुं बै लामुरिनि फिसाजो बे बख्रिया गावजों बख्रिया बै लांथादों लाइन मारिबाय थादों दाख्लै बारियाव सानैजों लिंलां दालायबाय थादों लिंलां खुदुमलायबाय थादों सानैजों आयु बे बख्रिया बिदिसो आसुरि जाबायहाय आङो लांखा बेखौ लांथाया दा बिबो हिनजावा मा खिफिनासो होबाय आंनि खाथियाव था खिफिनाव खारसोबाय नालाय खिफिबाय आरो माथो जाखो दालाय जाना खिफिदिनो मोरसाय खिफिदिखौ मोरसा जा मोनामद' खिफिदिया होनथारो नोङो मोनांदो खिफिदिया मोनामदो सारा गेस्ता जानो लानानै बेयाव नाजाय सिथुर नाङो reaction आदि खिसो खारसोबाय र स' लोगोफोर शुटिंआ जोब्बाय जोंना दा न'आव थांगासिनो दा बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर ओंखाम जाखायाखै आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों अननानै खोन्थाहर लोगोफोर जाय चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर स' दिनैनि थाखाय दोनथ'नोसै आरो जोंना गाबोन शुटिं दंबावो गाबोन आरो मोनसे माने एपिसडनि थाखाय आरो बेनि थाखाय गाबोन शुटिं खालामबावगोन स' लोगोफोर दिनैनि थाखाय दोनथ'नोसै